नन्दिता दायो आं नोंखौ मोनबा सानखान्थिनि गोरलै सोंलुफोरखौ सोंगोन दै नों गोख्रै फिननायखौ होनो हानांगोन सोंलु जोबनाय लोगो लोगो एन्सार होनो हानांगोन दै दे बुंलाय बयनिख्रुइ स्मलेस्ट नेचारेल नाम्बारा मा से बयनिख्रुइ स्मलेस्ट हल नाम्बारा मा 0 बयनिख्रुइ स्मलेस्ट प्राइम नाम्बार एबा रोदा अनजिमाया मा 2 1/2 रग अनजिमा ना रेसनेल नाम्बार रेशनल नाम्बार माने रानजोबथाव अनजिमा बिदिब्ला नन्दिता मोनसे बाथ्राखौ बुंलाय 25 नि स्क्वायर रुटआ मा 5 भेरि गुड 25 नि स्क्वायरा मा 625 वाह जोबोद मोजां जोबोद मोजां तुमको नहीं पता नन्दिता हिंदी रायज्लाय जलायो मेरे को क्यों बता रही हो हम दोस्त हो रहे हैं दुष्ट हो गया नन्दिता